बोराय मोनदों पापिस्टफोर बोराय मोनदों जि सुनोबाल' आंखौ गोसोखांग्राफोर बोराय मोनदों ओरैनोबाथ' नैबे सान्दुं राजाखौ गोसोखौनो खांखाया जि सुनोल'सो नांगौ ओमफ्राय अखा हाबा नायदो आरो बिसोरनि खुसिखौ बा जुब जुब अखा हनै अखा जालायथारगोन बा उतपादा बिसोरना ओमफ्राय थङालि बाङालि सिख्लाफोरनि केपसन स्टेटास लिरनायफोरखौ मा नायनो अखा इज लाभ रेन प्लास साइ इकुवेल टु लाभ बा मा नायनो मालाबाबोथ' आंखौ लाना सान्दुं राजा प्लास कका कला माजा कल्ड ड्रिंक्स पेप्सि होननानै मालाबाबोथ' नोंसोरो मालाबाबो स्टेटास होआलै केपसन लिरा र' बेथा बेथिफोर ओरैबायदि दुंगोन खिथु मानि खामग्लिजोबनाय आरो खिथु गुदुंजों सौसिनानै खुगाजों ओंखारबोलायनाय दुंगोन आं नायबाय था ओइ गिख' फादुरा सान्दुं राजा गावहासो गिनानै साथा लालायलायदों जोंखौसो थिं थिं दुंनानै सिगिनो ओंखारलायो बे साथाखौलाय आं स्टाइलावसो लायोब्रा नङा माथो अखाखौ गिनानै लानायानो नोङो धोद आंलाय मानो अखाखौ गिनांगौ जाखोब्रा बे आंनि मोनसे स्टाइलसोब्रा अबेसे आं अखाखौसो गियो गिनायालाय अखा फाग्लिया दानो बोरमा हासुनाय गराय हासुनाय मैदेर हासुनाय हासुफैबा जारला जागोन ना बारा दुगा जानाङालै सान्दुं राजा अखा फाग्लिया फैनांगौब्ला नोंनि महर मुस्रियानो गोमाना थाथ'गोन आयौ बाला आंनिसो खोथा ओंखारगासिनो माथो आइला अखा फाग्लि बबेनिफ्राय खावब्लेब्लेलाय बहाथो दंहैयोमोनब्रा अखा फाग्लि नोंलाय दासान्दि नुथ'थाराखैमोन माथो माबा फाथालफुराव एसे बेरायग्लांहैदोंमोन आङो आच्छा दालाय फाथालफुराव थांफिनगोन ना थांफिना नोंलाय गिदों नामा सान्दुं राजा आंखौ जि हानानै होजानो नोंखौलाय मानो गिनांगौ जाखोब्रा आंलाय नै नों सान्दुं राजा गियालाय नों आंखौ गियि मानसियानो साथा लालायथारदों आरो मानो गिनांगौ जाखोब्रा नोंखौलाय अखा फाग्लि नैबे साथाया आंनि स्टाइलसोब्रा नंखायथार आंखौ गिनानैसो साथा लाथारदोंहाय नोङो र' हानानै होनि बाल्लाखोनि औहाय अखा रानि प्लिज अन्नानै अखा हादो सान्दुङा बांद्राय जाथारबाय आं गोसो जाबासो हायो मालायनि लिंनायाव मालायनि बुंनायाव मालाबाबो हाया आङो दाखालि आंखौ खम रायदों नोंसोरो दैबाना जानायनि थाखाय जाद्रायखायाबा नोंना अखा फाग्लि हाबाथाय ओरैबायदि मेगन मिसिबनानै हायो हांखौनो लाया आंनि गोसोसो दा नै रागा जोंबा दानो ओरैबायदि हागोन दुनियाखौनो मन'जोबगोन आं हट बहा थांनोलै नोंनि खोथायाव बांद्राय थाजाबाय थाजाया हेलौ बारहुंखा मानोमोन बारहुंखा आच्छा लाइन मारिहैनो जागोन दे आं फैगासिनो दङ दे बारहुंखा आं माने सान्दुं राजाजों एसे नांलायफैदोंमोन आरो नांलायथ'ला दायो थांनोसै आं नोंजों बेरायहैनो ओइ सान्दुं राजा नोंजों नांलायला आङो बारहुंखाया आंखौ लिंहरदों नङाबा हानानै नोंनि बे साथाखौ जिफ्लं होजोबगौमोन आं मालाय अखा फाग्लि बारहुंखाखौ लोगो मोननायखाय बिराद दुगि जादोंना र' नोंसोरखौ गारा आङो ओरैबायदि दुंनोसै आं मा खालामबाय थाहाय आं हले बारहुंखाजों लाइन मारिनो थांनोसै दालाय पापिस्टफोर दालाय मालाय अखा रानियाबो बारहुंखाजों लाइन मारिहैबाय दाथ' आंथ' ओरैबायदि दुंगोनलै जेब्लासिम नोंसोरो आंनि फट'खौ लानानै केपसनाव लिरा सान इज लाभ प्लास कका कला प्लास माजा प्लास पेप्सि प्लास माजा इकुवेल टु सान इज लाभ होननानै होआ अब्लासिम ओरैबायदि जें दुंगोन आं नायबाय था